Good morning लोगोफोर welcome back phankhw BASUMATARY YouTube channel आरोबाव फिन खेबसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय लोगोफोर आङो बुंनो सानो गिबियावनो थैंक यू सो माच नोंथांमोना आंखौ इसिबां अननायनि थाखाय इसिबां सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि चेनेला दिनै 2K साबस्क्राइबार्स जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं आसा खालामदों बेबायदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांगोन आरो इयुनावबो आंखौ बेबायदिनो माने लामा देखायलांबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय गासैबो आंनि YouTube नायगिरि YouTube चेनेलनि फेमिलि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय ओमफ्राय लोगोफोर फुंनि 8टा जाबाय आं दासो सिखारदों उन्दुनाया हरनि 1टा जाबायमोन बेनिफ्राय नै दा स्टार्ट खालामसैलाय ब्लगखौ ना मा बुङो नोंथांफोरा नायलांदोलाय दिनैहाय मा देखायनो हायो नोंथांमोननि गेजेराव बिदिब्ला फैदो भिडिअखौ जागायजेनबाय सामानफ्रा नै बेबायदि जाजोबनानै दङ ओमफ्राय आं बिसनाखौबो थिखाखैनो दासो थिखोनसै ओमफ्राय माने गोबाव माबा जाखाबाय गुमैया गैला आब'खौ लायनो थांदों दा बिसोरो 9टासो जाबोनो हागौ मैयायो मानसिफोरा माबा सानै माबानिफ्राय फैदोंमोन नालाय रङियानि स्टरनिफ्राय फैदोंमोन नालाय बिसोरो बै दख'नाखौ एक्सट्रायै जामनानै गालांबाय आरोना लोगोफोर नै नानिया मैया आं दख'ना गानहोनायानो दङ आं खेवाखैनो माने बिदिनो थाखाबाय थाथ'थोंसै मानो होननानै खालामनो होननानै हिरनांजानो गिनानै आरोना लोगोफोर नैबे तिलफार खोबनो गोनां जायो खारन नङाब्ला खफ' फैजोबनानै सेस माबायावहाय जि जोमावहाय माने सिथाब फैजोबगोन आरो धुला फैयोब्ला माने गाज्रि जायो नालाय बेनिखायनो नै बिदि आरोना लोगोफोर नायदो इयाव सिख्लाफोरनि माने कालेक्सनफोरा दंखाबावोआनो ओमफ्राय मैयायै माखासे सोदेरबावबाय ओमफ्राय आरो दिनै माखासे गोदान कालेक्सन फैनो गोनां दङ आर'नाइखौथ' रावबोआनो फ्रायानो लानाय जायाखै बायनायानो जायाखै ओमफ्राय इन्दि सिफोराबो दङ इन्दि सियाबो थाङाखैनो ओमफ्राय आर'नाइ कटफोराबो थाङाखैनो लोगोफोर ओमफ्राय दख'ना आरो ब्लाउस ओमफ्राय बिदिनो फालि इफोरल' सेकेन्ड माबा नै फेन्सफोरा फट'गान लालायबाय दख'नाबो लादों फटकबो लादों दिनै एसे बे गथ' उन्दैफोरनिबो माबाखौ लाबोबाय ओमफ्राय गाननाया ओमफ्राय नैबे फिसा उन्दैफोरनिखौबो कटखौ लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना लांफैनो हासिगोन ओमफ्राय नै माबाया गोदान लाबोबावबाय एसे मा होनना बुङो कालेक्सना बेलेग फैबावबाय ओमफ्राय नै माबाफोरायनो शार्टनिया बेनो शार्ट आरो माबाया कटआ नैबे आर'नाइ कटआ बेनो ओमफ्राय नैबे गोदान कालेक्सन फैबावबाय लोगोफोर नैबेबो फैबावबाय नैबेबो फैबाय आरोना दिनैनिफ्राय आंनि ड्रेसाबो एसे डिफारेन्सखौ गानबाय आङो मानो होनब्ला मिलायनांगोन नालाय ओंखायनो बेनो आं बेखौ गानबाय लोगोफोर दिनै फुंनिफ्राय आं दासो लानो मोनलांबाय ब्लगखौ मोनसे माबाखौ आरोना भिडिअखौनो खेबसे लाफिननो मोनबाय दुगैबाय माबाय ओमफ्राय फ्रेस जानानै माबाखौ लाबाय आरोना लोगोफोर नै दा जों आपेल जानो नागिरदों नै गथ' आपेल लेमनो नागिरदों हनै दा माने ओंखामथ' जाखांबायमोन जाखांनाया होमबाबो लालाबाय गुमैया दासो मोनफैलायबाय नै बेना टफिया बेनो बे दंबाय दं गासै कस्टिउमा चेन्ज जाबाय ओमफ्राय इयावलाय मा गोजा नांजोबखो केदर में लगा है
नै गथ'फोरनि गेलेग्रा दासो मोनसे थिखोबाय बर' न'खरखौ आंगायलायबाय नायनानै आं आपेल जानोसैनो ओंखामखौनो जानो होआखै आङो आपेल दासो सिथासेल' मोनजादों र' आं हैगौमोन ना दासो मोनजादों मा खालामनो एखेबारे गरम सान्दुं दुंबाबो गरम जायो मायो होमबाबो टपिखौ गानबाय थादोंमोन फुफिनबाय आं बरिं मोनलायलायथारबाय आं एखेबारे लोगोफोरा फाल गैया थांनोबो जे अबाव थांनो अबाव बेरायहैनो अबाव मा खालामहैनो जालायलांबाय आं एखेबारे दङ इयावनो जिरायनानै थाबाय थानोसै फुकना मेथाइ खनगासिनो लोगोफोर नै फुकना मेथाइ खनगासिनो नै मोसाग्राफ्रा मोसाबाय दं मोनालायबाय लोगोफोर बेवहायनो जिराय जिराय मोनालायबाय आं मा खालामबावनो खर'आनो बोरैबा मोनजोबलायबाय आं उपाय गैया थेवब्लाबो बेयाव जिरायनानैनो मोनालायबाय गथ'फोरनि गेलेनाय आरिफ्राबो जोबलायलायबावबायसो नै जोब्बायानो माबाफ्रा जागासिनो नै मोसानो नायहरदों नै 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 नायलाय बे सोर ओइ नै फैनानै गस्ला नायफैबावबायसो मालाय आं सिनायहरबावलायाखैमोन सोर होननानै दे लाद' सुदेम सनाया दख'ना लानो फैबाय नै दख'ना लानो फैबाय इमान बुरजा रायजोफोरनि गेजेराव बिदि होननो नागिरदों स' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय इमान आङो दिनै बरिं मोनबाय ओमफ्राय बरिं मोननानै लोगोसे ओमफ्राय आं प्रग्रामावबो थाबाय ओमफ्राय थानानै ओमफ्राय आंनि दा ओंखाम जानो थाखाय आङो मोनसे जायगायावहाय जिरायफैदों आरोना आं माने साहित्य सभा मोनसे भबनाव थादों नालाय ओमफ्राय आं माखौ जागोन आं नोंथांमोननो देखायनोसै आंनि थाखाय मुरकार'नि कि बनायासै आपनि लेग पिस बनायासै नै बे आदानि मिसिं दादानि न'आवहाय फैदों आरोना ओमफ्राय नै बेनो लोगोसे नोंथांमोना नायनो हागोन नैयाव अमा बेदर दङ ओमफ्राय नैबे नाथुर दङ ओमफ्राय नाथुर लोगोसे नैयावहाय नाफोरबो दं आरोना बिनि माबायानो जाहैबाय बियो कि आसे एटु डु एनि दनि पल' धेमाजि बटुवानि माने माबायावहाय स्ट'रावहाय ओंखाम जानो थाखाय आं फैदों आरोना नैबेहाय माने खालामगासिनो नैबे जानो थाखाय आङो नैबेखौ आंनि थाखाय बानायगासिनो ओंखाम जानो थाखाय लोगोफोर आरोना थेंक इउ स' माच एभ्रिवान आंनि माबाखौ चेनेलखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनगोन आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनगोन लोगोसेनो प्लास माने आं नोंथांमोननि गेजेराव आं माखासे भिडिअखौ देखायबाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअआवहाय आं थाबैनो लोगो मोनगोन होननानै नोंथांमोनखौ आसा खालामबाय स' थेंक इउ स' माच अके दे बाय लोगोफोर बि बयस फैदों नै माबायदि जानानै थागौ हनै खानाया दाख्लै बावैनो आं नायबाय थादों बिनि माबाखौ हेलो Thank you for coming. इतना दिनों बाद दिख रहा है हेलो बि बयस हाय मोजां ना बढ़िया